हेलो लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन जासि हरबावनाय जाबाय। दिनैहाय इलेक्सननि रिजाल्ट, बे इलेक्सननि रिजाल्टनि सिगां आं दायो मोनसे भिडिअ ब्लग लाबोनो सानदों, जाहाथे बे रिजाल्टनि फारसे रायजो राजाफ्रा मा बुङो आरो सोरनि पार्टिया सरकार दागोन आरो माबायदि दागोन आरो बेसेबां सिट लानानै सोर देरहानानै चिफ जाहैगोन बेफोरनि बाथ्राखौ आं सोंनो थाखाय दायो ओंखारलांनोसै न'निफ्राय। दायो आं सोंलांबाय थागोन, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला नायब्लानो जाबाय। गोबां इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ, मानो होनब्ला गोबां मानसिफोरा बायदि रोखोमनि बाथ्रा बुंगोन। नोंथांमोना बे रिएक्सनखौ नायलांबाय थाबानो जाबाय, भिडिअखौ नागारनो थांना लोगोफोर, गोबां इन्टारेस्टिं जागोन। आरो दा बेलासियावथ' रिजाल्टआ फैखासिगोन नालाय, ओंखायनो आङो दा रिजाल्टनि सिगां सोरनि टारगेटआ बेसेबां एकुरेट जायो बेखौ नायनो थाखाय आं दायो सोंलांबाय थानोसै। दायो आं थांसै, लेट्स गो। दिनैनि रिजाल्टआव सोर माबायदि जागोन? थ्रिडिबा देरहाखायोब्रा। थ्रिडिबाथ' थ्रिडिब देरहाखागोन जेनेबा नोंनि बायदिब्ला। ओमफ्राय हाग्रामाया मा खैथा सिट लानानै चिफ जागोन? हाग्रामाया 25टा सिट मोनगोन। एकदम कारेक्टखा। अल बिटिसि टटेल 25टा मोनगोन आरो सरकारखौ दाखागोन, मिथिदों? एकदम गोराखाथार नामा? एकदम गोराखा। नोंनि बुंनाया सैथो जागोन ना जाया दा रिजाल्ट मोनबा नायसै। 100% खा देरहानाया हरिसिङा एकदम 100%। नोंनि बुंनाया जेनेबा सैथो जामारना जामारा? मानो जाया? एकदम कारेक्ट जागोन ना? जों गुथै गिदिंजोबखानाय, गुथै फिल्डखौ जों मिथिजोबखागौ। मथे हरिसिङा 100% थ्रिडिबा। अदालगुरियाव बिपि बा खैथा सिट? मोनबा सिट मोनगोन। 100%? एकदम 100% मोनबा, एकदम मोनबा मोनखाथारगोन आरो। दे दा जायोना जाया नायदो दाहायो। नै दिनै हरसिंगा फाख्रिगुदिया हरसिंगा ओनसोलाव दायो एसे सोंबावसैलाय सानैसो सारमोनखौ। नायदो नै माब्रै दिनै सार इलेक्सननि रिजाल्टआ दिनै होसिगोनबालाय, आरो माबायदि टारगेटआ नोंथांमोननिया एसे फोरमायना होदो। हरसिंगायाथ' 100% सियर। मायाव सियर जागोन? नांगोलाव। औ 28,000 मोनखागोन। ओमफ्राय डिस्ट्रिक्टआवलाय नांगाला खैथा थांगोन बायदि? उदालगुरि डिस्ट्रिक्टआवथ' मोनबा, बिजेपि मोनबा थांनानै बिदि 50-50 आरो जों बिजेपिजों बिटिएसजों। आदसा। ओमफ्राय इउपिपिएल 0 उदालगुरि डिस्ट्रिक्टआव। आदसा बिदि आरोना टारगेटआ। ओमफ्राय गोजौआवलाय सोर थांगोन बायदि? बिपिबानो मेजरिटि लानानै गभर्नमेन्ट बेसेबां सिट लानानै मोनहैगोन बायदि? 23निफ्राय 25 23निफ्राय 25। 25। नोंथांनिबा ब्र? BPF उदालगुरि। आदसा खैटा मानसि দিব BPF হিসাবততো এই 5টাতো থাকিবই লাগে। 5টা নহ'লে 4টাতো 52 আৰু 4টাতো থাকিবই আৰু এইটোৱে আৰু না আপোনাৰ টাৰ্গেট? দা আজি ৰিজাল্ট ইলেকশ্যনৰ টাৰ্গেটটো কি আছে আপোনাৰ মনত? মনততো আৰু ইউপিপিএল হৰচিঙা এৰিয়াৰ, খাইলেণ্ডৰ এৰিয়াৰ, ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ কোনটো কি ৰিজাল্ট আহিব? হৰিচিঙাটো আৰু ইউপিপিএল দেখা দেখি গৈ আছে। আচ্ছা, হৰিচিঙা সমষ্টি। ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ আৰু যেনিবা ইউপিপিএল কেইটামান ডিষ্ট্ৰিক্টৰ ৰৌতাটো আইডিয়া মতে কোৱা আৰু যেনিবা ৰৌতাটো যাই আছে ইউপিপিএল। আৰু ভৈৰৱকুণ্ডটো এতিয়া 50-50 এনেকুৱা হৈ আছে, মানে ত্ৰিকোণীয়া যুঁজ হ'ব আৰু। ওপৰত চিফটো কোন হ'ব? চিফটো আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ। আচ্ছা, কেইটা চিট লৈখিনি হ'ব যেনিবা আইডিয়া মতে? আইডিয়া মতেতো আমি মেজৰিটি পাব লাগে, 20ৰ ওপৰত পাব লাগে আৰু। থেংক ইউ স্যার। ওই বন্ধু, আজি ইলেকশন রিজাল্ট, আপনার টার্গেট কি আছে? কোনি জিতিব? BPF জিতবো। কোনটো জায়গা? হরসিংগা? হরিসিঙা। আচ্ছা ক্যান্ডিডেট নাম কি? রিহন ত্রিদীপ দৈমারি। ত্রিদীপ দৈমারি চিনি পাই আপুনি? বঢ়িয়া। আৰু খবৰ কি নিচিনা আপোনাৰ? খবৰ ভালে। হা? খবৰ ভাল। ওই দাদাই কিবা বিয়া? হা? ত্রিদীপ আৰামছে জিতব। নহয় আপোনাৰ বিয়া? বিয়া পাতিম বুলি কৈছিল। পাতিম কেতিয়া? 2025-ত না 26-ত? 26-ত ত্রিদীপ ছাৰে দিব? দিব। ছোৱালী চাকি নিদিব? আচ্ছা, ভেরি গুড। দে दिनै इलेक्सननि रिजाल्ट गोसोआव मा साननाय दं फोरमायलाय एसे। बबे टिमा देरहागोन उदालगुरि डिस्ट्रिक्टआव? बबे टिमा बेसेबां मा देरहागोन माय बुंना होदो। आंसो बुंनांसिगौ आरो। उदालगुरि बेयावलाय जेनेबा जोंनि बे बिपिएफआनो थांखाबाय, त्रिदीप दैमारिया। खैथासो जायगायाव देरहागोन बायदि बिबा?
नङालाय अदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेनेबा उदालगुरियाव ओरैनो 6थाया सिउरखा खयथा सियर गोजौआवलाय गासै लानानै सरकार दानाया माबायदि जायगा जाहैगोन 23 नोंथांनिबालाय हख्लायदोरा एसे बुंनाया नोंथांनिबा दिनै रिजाल्टफ्रा सोरनि टारगेटआव मा दोङो गोसोआव मा टारगेट दोङो बेखौ जोंनि उदालगुरियावथ' 6थाखा मानिया इउपिपिएलनिया बिपिएफनिया बिपिएफनिया आरो टटेल 23 आथ' सिउर अदालगुरि डिस्ट्रिक्टआव नोङो 6था लाबाय बिपिएफखौ मबेयाव हागोन रौतायाव ओमफ्राय मोनब्रै माबायाव हरसिंगा रौता ओमफ्राय आरो माबायाव माजबाद माजबाद धनस्रि धनस्रि हरसिंगा आरो दे खालेंदुवार नोंथांनिबा गायक बुं मा सानदों दं गोसोआव देलाय बुंलाय दिनै जोंना 21था जागोन अदालगुरि डिस्ट्रिक्टआव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माया 10थायाव नोंनि टारगेटआ बबेया मा खैथा देरहागोन बबे एक्जेक्ट पल जोङो 7था मोनगोन उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माया मोनगोन इउपिपिएल एपिबिया औ इउपिपिएल अल बिटिआर जोङो 21था अ बिपिएफआ मोनगोन 11टा एक्जेक्ट पल बियो आदसा अके दायो जेनेबा नोंनि टारगेटआ बे आरो बे 21 दा रिजाल्टनि उनाव मा जायासै नायदो आरो ना सोरनिया बांसिन एकुरेट जायो जोंनि एक्जेक्ट पल जेनेबा सोरनिया मा सोरनि टारगेटआ मा बेसां एकुरेट जामारो आरो हरसिंगायाव सोर देरहागोन अनजुलिनि बायदि जितिगोन ओके नोंनियाबो जाहैबाय दे আজি ইলেকশন রিজাল্ট মনত টার্গেট কি আছে কোনে জিতিব ওদালগুৰি ডিস্ট্রিক্টত আমার তো আমার জিতিমে হরিশিংগাৰ পৰা কওক হরসিংগা আমার জিতিম আপনার কি 3D আচ্ছা আচ্ছা এনে যেনেবা এখনতো 20 পৰা 23 ভিতৰত থাকব আমাৰ ও হাগ্রামাটো আচ্ছা আচ্ছা মই এইখিনি কলো থৈ দি ভাল কৰি থৈ দি এতিয়া চাম ৰিজাল্ট হোৱাৰ পিছত আপোনাৰ টাৰ্গেটটো একচুৱেলি ৰিয়েল হয় না নহয় না 20 পৰা 23 ভিতৰত থাকব আচ্ছা এই বিপিএফ তো ওদালগুৰি ডিস্ট্রিক্টত কেইটা জিতিব ডিস্ট্রিক্টত কোনে টোটেল আমাৰ এখনটো কৰিছিল ইয়াতে ডিস্ট্রিক্টত আমাৰ ওলা ডিস্ট্রিক্টত দুখন বেয়া হ'ব আৰু দুখন বা তিনিখন দে থ্যাংক ইউ স্যার আচ্ছা सांगितलं नोंथांमोननिबालाय मा दिनै रिजाल्ट इलेक्शननि माबायदि सानदों गोसोआव केनेका भाबिसे मনত कोने जितिब আমিতো ৰাজনীতিক মানুহেই নহয় आदसा आदसा नोंथांनिबा दाउन खालेंदराव सोर हागोन बायदि हा बिपिएफ आदानिबालाय आंनि मोनसे बेयाव मा नोंनिखौ साननायखौ बुंब्रा साननायाथ' बिदिनो सानदों बिपिएफखौनो बोला दिनै इलेक्शन रिजाल्ट नोंनि टारगेटआ मा जेनेबा सोरखौ हागोन बायदि मोनदों सानैबोथ' बराबरालाय खिन्थु बुंनोखौ हाला आरो रिजाल्टनि सायावसै बेखौथ' बेब्रा नों खिन्थु सोरखौ हागोन बायदि मोनदोंखौ 100% जेनेबा बेखौ बुंदोब्रा नों सानो इउपिबालाय इउपिपिएल नांगोलानो बा एपिबाबो एपिबि नांगोलानो फैगोन आदसा दे साबायखर दिनै रिजाल्टनि सोर हाथावथाव इलेक्शन रिजाल्टआ आमाय बुंदो जों बुंलाय मा सोंलायनांगौ सिदासि नों मिथिनाय माथो मा मिथिनांलाय नों बुंब्रा नोंनि टारगेटखौ बुं जोंथ' नांगौ खैथा सिट लानानै देरहागोन हाग्रामाया बा प्रमदा बेखौ बुंलाय नोङो सिटखौ बुंनो हाला नांगौ देरहागोनखौ आसा लादो नांगोलखौ हरसिंगायाव आदसा अदालगुरि डिस्ट्रिक्टआव नांगोला खैथा देरहागोन बायदि बेखौ मिथिला बेखौ मिथिला आं गिदिङाखैना उदालगुरिखौ आदसा दे खालेंदरा सोर हाथाव दं दिनै रिजाल्टआ बिजेपि जागोन आदसा ओमफ्राय अदालगुरि डिस्ट्रिक्टआवलाय बिजेपिया खैथा हाथाव नों मा सानदों दे रिजाल्टनि फारसे नों मा सानदों अदालगुरि डिस्ट्रिक्टआव सोर बबेया मा हाथाव बेखौथ' फोरमायथ'नो हाला दायो हरसिंगायाव सोर थाथावथाव हरसिंगायावथ' बिपिएफआनो थांगोन बिपिएफ थांगोन खालेंदराव बिजेपि थांगोन नोंनि आइडिया मथे आरो ना अके ओमफ्राय गोजौआवलाय सोर जाहैगोन बायदि गोजौआव जोंनिया हाग्रामा सारानो थागोन भेरि गुड नोंथांनिबा ओइ ससमा उला बिपिएफ
BPF गोजौआवबो गाहायावबो गोजौआवबो गाहायावबो हरसिङावथ' BJPबो गैया बेयाव सनजयफोरा जेबो बाथ्रा मोना आदसा बिसिनिबो हाया बेयाव हरसिङाव दानिबा दिनै इलेक्सननि रिजाल्टनि मथे गोसोआव मा सानदों सोरखो हागोन बायदि आरो बबेयाव अदालगुरि बा अल बिटिसिआव माबायदि जेनेबा देरहाहैगोन सोर देरहाहैगोन माहाय बुंफोरना होदो साननायखौ आरो जेनेबा नोंनि टारगेटखौसो दै टारगेट खालामथ'वाखै सोरबा सासे मोनसे पार्टिया रिजनेला हाइस मोनगोन सेकेन्डआव मोनसे थागोन थार्डआव बिजेपि थागोन आरो आं साननाया हरसिंगायावलाय सोरखौ हागोन बायदि मोन्दों गोसोआव बिपिएफखौ थांगोन बायसा मोनदों ओमफ्राय अदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेनेबा बबे पार्टिया बेसाङाव खैथा जायगायाव देरहागोन उदालगुरियाव बिपिएफखौ सियर हिसाबै मोनबाखौ लादों मोनब्रै बा मोनबा दे थेंक इउ आदा इलेक्सन रिजाल्टआ दिनै सोर हागोन बायदि इलेक्सन रिजाल्टआलाय जोंना नांगोला थांखाबाय ओमफ्राय अदालगुरि डिस्ट्रिक्टफ्राव नांगोला खैथासो हागोन बायदि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवथ' आं बुंनो हालालै बेखौ बुंनो हाला गोजौआवलाय सोरथो हाहैगोन बायदि गोजौआव हाग्रामायानो बे लान्थायानो नोंथांनिबा मा साननाय दङ टारगेटखौल' बुं सोर हागोन सोर हाया खिथाल' 25टा मोनगोन गासैबो माया मोनगोन बिपिएफआ अके सोरखौ हागोन बायसा रोंदों मेजर साहाब बुंदो नांगले बरिया रिजाल्टनि सोर थांथावथाव दिनै ट्रेक्टरा होंगोनदां ट्रेक्टरा अदालगुरि डिस्ट्रिक्टफ्रावलाय सोरथो बारा मोनगोन जेनेबा जोंनिथ' ट्रेक्टरा मा रानदां आमाय दिनै इलेक्सननि रिजाल्ट नोंथांनि गोसोआव सोरखौ हागोन बायदि मोनदों एसे फोरमायना होदो mana undangलाय आरो सोर हायो दा बुंदो सिदा नांगोला हागोन ना ट्रेक्टरा हागोन ना दाम्पारा हागोन ना माबाया बिबारा हागोन बबेयाव हागोन नांगोला हरसिंगायाव हागोन ना खालेंगायाव हागोन हरसिंगायाव दे आदानि बेला फुल बेला आदा नोंथांनि बेलाय जोंनियाथ' खायलेंगुवार समस्ति नालाय औ माबा बिबारखौनो थांगोन बायदि मोनबाय बिबारखौ दे गोदोर दिनै इलेक्सननि रिजाल्ट सोरनि हागोन नांगोला दे साहाबजि दिनै इलेक्सननि रिजाल्ट नोंथांनि गोसोआव बबे जायगायाव बबे पार्टिफोरा हागोन बायदि एसे दामस्रोना होदो दाथ' आं हमदांनो हायाखै माबे टिमा फैयो माबे दोलोआ जिथिगोन बेखौ दाबो जों मोनदाङाखै दिनै काउन्टिंनि उनावसो जों मिथिसिगोन आरो बेखौथ' गासिबो बेनोखा खिन्थु नोंनि साननायाव माया थांगोन थाव आइडिया मथे हरिसिंगायावथ' इउपिपिएलआनो फैनांगौ माथो औ ओमफ्राय आरो खालेंगरफ्रावलाय खालेंगुवाराव इउपिपिएलदो ओमफ्राय बिजेपिदो माबा जाना दं दा बे मोननैनि गेजेराव माबे मोनसेया फैसै आरो जेनेबा दा नोंनि टारगेटखौनो नोंनि बुंनाया जायोना जाया जेनेबा अदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेनेबा बबे पार्टिया बेसेबांसो सिट मोनथावथाव बेखौ आं हानाय नङा दे बुंनो नै दायो देवलगुरि सकआव मोनफैलायबाय देवलगुरि सारियालि सकआव दायो बेयाव सोंथिलाय सानैसो आदामोनखौ दिनैनि रिजाल्टनि सोमोन्दै दे आदा दिनैनि रिजाल्टआव सोरखौ हागोन बायदि नांदों नोंथाङा दिनैनि रिजाल्टआवथ' खोनानाय मथे इउपिपिएलआनो थांगोन बायदि खोनादों रिजाल्टनि उनाव मा जायोखौथ' मिथिला आदसा अदालगुरि डिस्ट्रिक्टआव बबे पार्टिया खैथासो सिट लानो हागोन डिस्ट्रिक्टआवथ' आन्दाजै इउपिपिएलआनो बाहाय बारा मोनगोन आरो बे आरो टारगेटा नोंना ना औ आदानिबालाय आंनोबा इउपिपिएलआनो थांगोन हरसिंगायावबो इउपिपिएलआनो थांगोन आरो गोजौआव सिबा सोर जाहैगोन बायदि गोजौआव सिबा प्रमद बर' सारानो जागोन दे माने आङो जायनि टारगेट सोरहा मा दङ सोंनाय जादों आरो ना दायो उनाव नायदो नोंथांमोनाबो जे नोंनि बुंनाया एकुरेट जादोंना जायाखै माब्रै दिनै रिजाल्टआ सोर हागोन बायदि बेखौथ' बुंनो हालालै ओरैनोब्रा साननायाव मा सोरखौ हागोन बायदि मोन्दों ओरैनो माबायावथ' बे रुलिं पार्टियानो हानांगौ बायदि आदसा ओमफ्राय माबायावलाय गोजौआव सोर जाहैगोन बायदि गोजौआवथ' आरो जाया बांसिन थाङो बिसोरनो दाबसिन लायो नंगौना नङा
नोंथांनि साननायाव प्रमटारसो जाफिनगोन ना हाग्रामासो जागोन ना सोरबायासो जाहैगोन प्रमदानो जाहैगोन नामा आदसा दे आदा दिनैथ' रिजाल्ट होसिगोन दा इलेक्सननि ओमफ्राय सोरनिखौ हागोन बायदि मोनदों हरसिंगा बा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सोरनि पार्टिया जेनेबा खैथासो सिट मोनगोन बायदि नोंथांनि आइडिया मथे जास्ट ओरैनो जोंनिया आंनि आइडिया मथेथ' दायो बिपिएफआ थांनो गोनां ओरैनो मानसिनि बुंनाय बा साननाय बेबायदि आरो गोजौआवबो सोर मोनहैगोन बायदि सिटखौलाय सिगाङाथ' दायो हाग्रामानो मोननांगौ जेनेबा रायलायनाय मानसिनि स्टाइल हिसाबै थेंक इउ आदा दे आदा दिनै इलेक्सननि रिजाल्ट माथो ओमफ्राय सोरखौ हागोन बायदि नांदों जिखुनु जाया नोंनि साननायाव माबो दोङो हागोन हेन मोनदां ट्रेक्टरा हागोन होनदों दे जाबाय दे होमबालाय जालाख' इलेक्सन रिजाल्टनि खैथासो दाउ नांखो थांबाय 8तासो थांबाय ओमफ्राय सोर हागोन बायदि दायो बेखौथ' दा कालिन्दरा सोर हागोन बायदि बेखौथ' बुंनो हाथ'ला र' दायो रिजाल्टआ मोनग्रोथोंसै आरे रिजाल्टखौ नाब्रा नोंनि साननायाव सोरखौ हागोन बायदि मोनदों आं बेबायदि बुंनो हायाना जिखुनु जाया नों माखौ गोसो जादों बुंब्रा गासिखौबो गोसो जायो मोनसेजोंल' सापर्ट जानो हामा नोंथांनिब्ला एक्टर आंनाबो मोनथामजोंलै आया मोनथामजोंथ' मोनसेल'सो थांगोन ना माबा जेनेबा नोङो सोरनिखौ बांसिन खोनादों सोरनिखौ खोनानायलाय नांगौखौ बारा खोनादों खोनानाय आदसा दिनै रिजाल्टआ मोना मोना सोरनिखौ हागोन बायदि बेखौ बुंदों बुंनानो बिपिएफआ बारा थांगोन बिपिएफ बरिया बिपिएफआ गोजौआवलाय हाग्रामा थांगोन गोजौआव आदसा आदसा दे नैबेयाव सानैसो आदामोन सानैसो रायजो राजाखौ सोंसैलाय मा बुङो बिथांमोना एसे इलेक्सननि गरमनि आदा माबोरै खबरा दिनै इलेक्सननि रिजाल्ट जागोन दा बेलासि ओमफ्राय दायो नोंथांनि गोसोआव सोरखौ हागोन बायदि मोनदों नङा दे नों बुंग्रोलाय जाब लाजोबगोन ओइ आदामोन दिनै इलेक्सननि रिजाल्ट बालाय सोरखौ देरहागोन बायदि मोनदों अदालगुरियाव सोरखौ बांसिन सिट लागोन बायदि बबे पार्टिखौ दायोथ' बुंनो हाला रावखौबो देग्लाय बराबरसो मोनदों ओरै जेनेबा नोंनि गोसोआव नोंहा टारगेटआ जेनेबा सिट मोनगोन इबोलासो मोनगोन मा टारगेट दं नोंहा जेनेबा साननायाव टारगेटखौनो खालामनो हाला रावखौबो हाला नोंथांनिब्ला आदानिब्लाय मथेबा बे भटारफोरनि सायाव आरो बियो जायानो जेखौ मोजां मोनदों बेयावनो भटफोरा गोलैगोन आरो बिनि गेजेराव सोरबा जुदि बिनि गेजेरावनो सोरबा केन्डिडेटआ जुदि बांसिन मोनदोंबाला देरहागोन आरो खिन्थु बेथ' बेखा खौराङा जेनेबा नों खोनानाय मथे जेनेबा मानसिफोरा माबायदि बुंदों नांगोलासो देरहागोन ना ट्रेक्टरा देरहागोन ना एपिबिआसो देरहागोन जेनेबा सोरखौ बारा बुंदों जेनेबा ओरैबायदि खोनानाय मथे जेनेबा गावबा गाव पार्टिखौ देरहागोन होनना बांसिनानो माबा खालामदों आरो बिसोरो दे थेंक इउ फंबायनिबा बुंनो हाथ'ला फंबाय नोंनिबालाय दाथ' बुंनो हालालै रायजोनि सायावसो बेथ' बे रायजोनि सायाव खिन्थु नों थांगोन माखौ बायदि मोनदों आरो जेनेबा टारगेटआ गिदिङियावथ' आं जेबो बुंनो हाला पार्टियाव गैयाना जों दा दे थेंक इउ हा सारनिबालाय बुंदो माहाय पार्टियावनो गिदिंफेरनाय जाया पार्टियाव आंबो गिदिङा नोंबो गिदिङा खिन्थु थांगोन हेनखौ माखौ बायदि मोनदों मानसिफोरनि गरमखौ नायनानैहा थ' मिथिलालै दे होमबालाय आदा दिनै मा इलेक्सननि रिजाल्ट नङाफा दा सोरनि हागोन हरसिंगायाव कालिन्दुवाराव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सोरनि पार्टिया बारासिन सिट मोनगोन दे खिथा दाथ' मा बुंबावनो जायनि फायग'आव जिदों बेनोसो टारगेटखौ खिथाब्रा नोंबो मोनसे माबाया बिपिएफआ जेनेबा मोनबा इउपिएफआ 10ता बेफोरबायदि बुंदोंब्रा नोंनिया जायोना जाया नायनोसै बिपिएफआ बुंदों जों मा नामगोन 15ता मोनगोन आरो बिजेपिआ बुंदों 7ता सरकारखौ जों दागोन होनना बुंदों दायो सरकारखौ नोंनि मथेब्ला सोर दामारगोन हाग्रामा दामारगोन ना प्रमद दामारगोन ना सोरबाया दागोन दा प्रमदानो दानो हागौ बेनो दानो हागौ नोंनि आन्दाज मथे आरो ना दे लांग' खैथा सिट लानानै देरहागोन हाग्रामाया बुं जायोना जाया ओइ
हाग्रामाया खैथा सिट लानानै देग्लाय सिट जागोन 21 नङाबा 23 नङा ओरै सोंदो आरो नोंनि आइडिया एकदम कारेक्ट जायोना जाया दा रिजाल्ट मोनखांनायनि उनाव 21 नङाबा 22 21 नङाबा 22 लानानै जागोन सरकार लागोन हाग्रामाया 100% उदालगुरियाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनबा आदसा नोंनिबालाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नांगोला खैथा सिट देरहागोन उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनबायानो देरहानांगौ मामाया मोदैगुरि हरिसिंगा भैरबकुन्द रौता मोनस्रि ओइ एक्टर नोंनिबालाय नङा आं आइडियाखौ सोंदों नोंसिना बेसेबां आइडिया दङ जोंना बेनो आइडिया एखेसो होद मालाय बुंनायखौसो लाना बुंबाय नामा नोंलाय नङा एखे नोंनि साननायखौ बुंब्रा मोनबायानो मोनबा मबाइलावला नोंनालाय आंनिया कंग्रेसआ मोनबा बिपिएफआ 10टा बिजेपि 15टा आदसा इउपिपिएलआ मोनबा मा माथा गरम गाव गावनि साननायखौसो बुंनांगौब्रा नोंनिया मा दे बुं इंराजआव माथा गरमसो मोनोलाय जिखुनु माबाया देरहागोन आरो बिपिएफआ सरखार जागोन गासिबो एखेखौनो बुंबा बोरै जानांगौ जाखो एखेयानोखा आं सिमाङाव नुखाबाय सिमां नुदों मा नुनाय जिखुनु देरहाबाय आरो नांगोल देरहानायखौ आदसा नांगोला देरहादोंना बिपिएफआ नांगोलाब्रा नांगोलालाय सिम्बलसो पार्टिया बिपिएफब्रा दे नोंनिबा आंनिया आंथ' नोङो सोरखौ देरहागोन सानदों सोरखौ सिप जागोन सानदों नुदों दिनै हरनि थांनाय सिमाङाव ओरैबायदि नुदों आङो बिपिएफआ जोंना नांगोलथ' सिम्बला बै नांगोलखौ सियाराव गांग्रां सिगांदों होनलायबावदों गंथाम होमबालाय नोंनिया माथो माबानि सांसिं माथो बै माबा लिरग्राया मा मोनोमोनलाय बेखौ बिनि सांबाय ना उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नांगोला खैथा देरहागोन ओरैनोथ' जोंनिया बर्तमान दा दावाथिं सावदों नालाय ओरैनोथ' जोंनिया बर्तमान माबा देरहागोन भैरबकुन्द समस्ति आरो ओमफ्राय जोंनि हरिसिंगा समस्तियाथ' डाइरेक्टखा ओमफ्राय मोदैगुरियाबो जों दाख्लै हाग्रामा साफैनायाव जों सोदों नालाय बावथ' हाजार लाख मानसिबाबो जेबो भुल गैया मोदैगुरिखौबो जों दोनदों आरो थनसि खाटनिखौबो जाबाय दे काहानिखौ बारा खैथा देरहागोन बेखौ बुंदों नोङो 5टा मोनबानि खमाव जाया दाहाय नायनोसै नोंसिनि आइडिया कारेक्ट जायोना जाया एकदम राइट मोनबाया हरसिंगानालाय पार्टि होगोन ना होआनो लिडारा बेफोर गासिबो जागोन रिजाल्ट मोनखांनायनि उनाव आदसा होमबालाय देरहाखागोनखायनो दावाथिं सावखाबाय दानो भेरि गुड एक बुवा गाइखेर दावाथिंजों बास दायो लोगोफोरनो जा सुबुंफोरा बुंनांगौ बुंबाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना दायो खोनासंदो आरो दा रिजाल्ट फैब्ला मिथिगोन जायनि पार्टिया देरहायो बिसोरथ' ओरैबायदि रंजागोन आरो जायनि पार्टिया देग्लाय हारियो एसे माने मोखां सोम जासिगोन नाथाय जाय हारिग्रा पार्टि बिसोरबो सिन्था खालामनाङा गासैबो खामानि दामानिखौ मोनजोबगोन माथो जों बर'जों बर' गासैबो मिलायना थानांगौ नाथाय बेयाव देरहानायनि जेबो बाथ्रायानो फैया जाय देरहानाय बिसोर खामानिखौ मावनो मोनो सरकार जानो मोनो एसे गोरोंफ्रा एसे बारा लाब मोनगोन आरो जाय जेननाय पार्टि बिसोरनियाबो खामानि दामानिखौ बिहैब्लानो मोनखायो अब्ला आंनि भिडिअआ दिनै एसेनोसै लोगोफोर थेंक इउ बाय